संबाद माध्यमाव नुबाय जे आंनि थाखायनो बहुत उल्टा फाल्टा जगदीश सरकारिया रायलायगासिनो दङ आरो मिडियायाव बुंगासिनो दङ बिनि थाखायनो आं प्रेस मिट होनो बाध्य जाबाय खारन जोंनि बिटिसि सरकाराव समान मात्रा जों एक लगे सोलिनाय थाखायनो दा बिएसपि बिजेपि इउपिपिएल जों मोनसे सरकार इयाव कुनु मानसिफोरनो जे बिभ्रान्ति जानो नाङा खारन दा खामानि जोंहा आरम्भ जायाखै जुदि खामानि आरम्भ जायाखैब्ला आं माबोरै बुंबाय जे जगदीश सरकारिया माबोरै बुंबाय जे खामानिखौ जोंनो एपिएलखौ हराखै बा जोंनि मानसिखौ हराखै दा जों हरलुखि खालामो होननानै बुंगासिनो दङ याथ' एकदम मिसा बाथ्रा बुंदों दा 21-22 जे खामानि जानो लागे सुबिदा खामानि जानो हागौ दासो आरम्भ जागोन दा मोनाबासो बुंनो हागोन ना दा जि जोंहा बर्तमान सिगां सरकारनिनो 3000 कोटी लाइबिलिटि दङ थानाय थाखिनो दा जोंनि सरकाराव जे लाइबिलिटि थानायखौ बन्द खालामनो थाखायनो सेस्था लागासिनो दं बिनि थाखायनो एसेबायदि जि फैसा जों मोनगोन बा दा 2 कोटी बा 2.5 कोटी मोनगोन बेखौसो जों राननो हागोन आरो इनि उनाव 22-23 जे जों सब मानसिफोर होनानै जोंहा शक्ति जागोन आरो खालामनो हागोन खामानिफोरखौ उनाव असुबिदा जाखाया आरो इनो बुंगासिनो दङ दा जा भिसिडिसिनि बाथ्राखौ भिसिडिसि आं मावाखै हाइ कमान्डआसो इखौ मावना होदो हाइ कमान्डआ टाइप खालामदो हाइ कमान्डआ दिहुनना होदो इनि उनाव दिहुननानैसो खामानिखौ आं लांनानैसो रानना होदो इयावथ' आंहा कुनु आखाइ गैखाया आरो बाखि जि टिएलसिसि नाम गैया होनदो इबो कमप्लिटलि इनिफ्राय सोना होनाय जादों जों सिगां सासेनो होदोंमोन हेमन्त बर'नि होदोंमोन दा इउपिपिएलनि मानसि फैनानै इनि नामखौ दाननानै जोंखौ दानना होदो भाइस चेयारमेननिफ्राय दानना होनानै जों चेयारमेन लानाय जादों आरो बाखि आरो बुंदो जेरावबो जोंहा भाइस चेयारमेन मोनाखै होननानै बुंदो दा मथा-मथि 6 जन भाइस चेयारमेन मोनदो जिखुनु माबायाव 6 जन दङ भाइस चेयारमेनफोर दं आरो सोलिगासिनो दङ आरो कुनु प्राइमारि आंनि किन्तु रिपर्ट जाबो फैयाखै आरो जुदि जगदीश सरकारनि जुदि माबा जुदि बुंनो लागा दंबा आंनि खाथियाव फैनानै कमप्लिट रायलायनानै समाधान खालामनो हायोमोन दा इनि बायदि जोंनि सरकारखौ बपन खालामनाय मा प्रयोजन दंमोन जा निजेनि हारसिं बुंनानै जा इयाव दंना गैया ब्लक कमिटि मानसिफोरा दा इसोरथ' जेबो मिथिया आं दा इउपिपिएलनि मानसिफोरनि थाखायनो आंहा पुरा जोंहा बिटिसिनि मानसिफोर जेबो कमप्लेन फैयाखै आंनि खाथियाव दा मात्र जगदीशनो फैना थायो बे जगदीश सरकारिया मा खालामनो नागिरदों दा पार्सनेल केस मावनो नागिरदों कारण इ देरनो हायासै दा बिनि थाखाय खौरां गाज्रि जानायसो मोनदों आं आरो इनि थाखायनो जेन इउपिपिएल सोबो रायजोफोर जिखुनु खामानि होनायाव जेन असुबिदा जाया जों 22निफ्राय जिखुनु खामानि होनायनि सक्षम जागोन आरो जों होनो हागोन इयाव असुबिदा जेबो गैया आरो बाखि साइडनि जि जादों दा जों ट्रेक्टर फैगासिनो दङ ट्रेक्टरफोर जों समान रानना दङ सोरबा नांगौ लादो एप्लिकेसन होदो जोंहा डि अफिसाव एप्लिकेसन होना दोनबा जाबाय बेखौ समान लानो हागोन कुनु आंनियाव आखाइ गैया मात्र एप्लिकेसन होगोन डिअ रानना होगोन बास बेनोल' आरो इनि थाखाय बहुत खामानि फैगासिनो दङ दा इ खामानिफोरा जाबाय एग्रिकालचारनि जि खामानि दङ ट्रेक्टरनिफ्राय आरम्भ खालाम जिखिनि बहुत माबा फैगासिनो दं बेसर माबा फैगोन जेसे फैगोन नोंसोर थांनानै निजे लांनायनि निजा कर्तब्य आंसो लांना लाबोनो होनो हाखाया कारण निजे निजा कर्तब्य येस कारण आंखौ बेबायदि सानना दङ जे नि देरनो हायासै दाबो आंनिफ्राय क्लेस जाना दङ आरो बिनि थाखायनो आंखौ पार्सनेल आक्रमण खालामगासिनो दङ जे भबिष्यत थाखाय आंनि गाज्रि खालामनो सेस्था लागासिनो दङ बिनि सानदो आरो इनो अल बिटिसिनि इउपिपिएलआ सानाखै कारण मात्र जगदीशआ साननायखौ मिथिदो बेखौ लानानै गोजौ थाखोनि कारण आं साननो नांगोन बहुत रिपर्टबो होबाय सिगांबो दाबो कमप्लिट इउपिपिएलबो रिपर्ट होदो इनि बाथ्राखौ दाबो बेबायदि खालामनानै दङ आं चिफजोंबो रायलायगोन आरो सायाव रायलायनानै बुंगोन आरो हाइकमान्डजों रायलायगोन जेन इखौ एसे कन्ट्रल खालामथोंसै जे उल्टा पाल्टा बुंनो नाङा जोंनि बिटिआरखौ जेन बदनामि खालामनो सेस्था लानो नाङा इखौ साननानै जेन आं प्रमद बसाजों मोजां रायलायनानै बाथ्राखौ बुंगोन कारण 21 बायदि जोंहा 20-21 थांबायनो दा 21 बायदि जि खामानि फैगासिनो एसेबायदिनि इखौ जों राननो सेस्था लागोन आरो टेबल्स खामानि मोनगोन आरो इनि एलाबा दा दिनै पर्यन्त आं कुनु इस्टिमेट होनो हायाखै आरो इस्टिमेट जायाखै अल बिटिसि होनो हायाखै बिनि थाखायनो दा मिथिनो नांगौमोन इथ' मिथियाखै मानो मिथियाखै जुदि एसे रोंगौबा मिथिनो नांगौमोन जे खामानि होदों होआखै मा खामानि होआखै बेनोल' बिटिआर ओनसोलथे गोबां बिथिङाव आरो नोंथाङा आबाद बिफाननि सासे मावफुं सोद्रोमा हिसाबै इयुन समाव माबायदि मावलांनो नागिरखो आं कमप्लिट बिटिसिनि आरो बिटिआरनि सब रायजो राजाफोर बुंगासिनो दङ दा कमप्लिट खामानिखौ दा बर्तमान आरम्भ जागोन आरम्भ जानाय समाव कमप्लिट आंजों कपारेट खालामदो आंनि खाथियाव फैदो आरो सम रायलायनानै जि आं बुंगोन बे मथे खामानिखौ मावना लांबा खिन्थु गाहाम जागोन आरो ओरैनो न'आव रायलायना थाबा जाया खाथियाव फैनानै जोंहा स्टिमेट बानाय लाबोनांगोन बानायनाबासो जों खामानिखौ मावनो हागोन मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738